फैलायबाय नै लोगोफोर सरलपारा आइ लाभ सरलपारानो फैलायबाय फार्स्ट टाइम दिनै बेरायफैफेराखैमोन नालाय ओंखायनो बेरायनो फैबाय दिनै बेरायसिलांजोबसैलै मा दं मैया सिखोना जोहोलावनियाव थांबाय सिखोना जाहाराव बेरायनो हाग्राबारि गेजेराव ओमफ्राय दिनै नै सरलपारायाव बेरायनो फैलायबाय सरलपाराखौ दिनै गासिलांजोबसै बबेयाव खना खनला मा दं मा गैया दिनै थ' लोगोफोर नायलांबाय थादो नोंसोरो जों देखायलांबाय थानोसै हेल' लोगोफोर फैयै फैनानै दिनै नै सरलपारा सफैलायबाय जोङो सरलपारा हनै बेसेबां समायना गोजौ गाहाय हाजो आइयो दैफ्रा नुगोन नै दैफ्राबो बिराद बरियानो नै हाजोनि दै बियो दासो देरगासिनो दङ एसे गेन्दाहांनो बुस्थुआ दैया माने फार्स्ट टाइम फैदों आरोना दिनै बिराद गुवार जायगायानो दैलामबारिनो ओमफ्राय जोङो दिनै जालि जाला जालाबायनो माबा माबि लाबोदो दिनै फार्स्ट टाइम बेरायफैदों नालाय नै लोगोफोर नायदो मा लाबोदो जोङो दै लाबाय रेडबुल लाबाय ओमफ्राय एकदम थाइजौ बायदिसिना मोजां गोथाव बुस्थु लालाबायदों ओमफ्राय जोङो दा नै बाइकजों फैदों आंनि बाइकजों ओरैथ' गामि गोजासै ओमफ्राय ओरैहाय दङ ओमफ्राय ओइथिंजा हनै दखान दंलाबायो बिराद मोजां थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो जायगायालाय बिराद मोजां दाबो मानसिफोर फैलाबायो हनै नुहरदों लोगोफोर गारिखौ दाबो फैलाबायो मानसिफ्रा जायगाया बिराद मोजां ना सरलपारा होनबाथाय आरो मा होनबावनो गासिबो बयनिबो गोसोखौ एकदमबारे मावग्लुबहोजोबो फाग्लासो सरलपारा होनबालाय आरो माथो होनबावनो गासिबो गोसोफोरखौनो मानसिफोरनि गोसोफोरखौनो सोमावग्लुंजोबो ओमफ्राय जोङो दा नै बै दंफां फिसा सायख्लुमाव जोङो जासिगोन थ' लोगोफोर नोंसोरो नायलांबाय थादो थ' लोगोफोर नै जोंहा जानोसै थाइजौसो लाबोयो जोंना मानसिफोरनिया माबा माबि लाबोनानै जाफैयोब्ला जोंना थाइजौनो रेडबुलनो माबा माबिसो लाना फैलाबायो बेखौनो जानानै दिनै सरलपारायाव गासिलांजोबनोसै साला मा दं मा गैया खना खनला लोगोफोर होनबा जों जानानै लाग्रोनि हेल' लोगोफोर जों थांनो ओंखारबाय बेरायसिजोबखाबाय जों जोसिजोबखाबाय जोङो दसे बागानाव जों दा थांनोसै नै जोंना सालायथोंसै आसोला सालायनायनोसै गारि गोदाननि माबायदि सालायनाय माबायदि मोनो नायनोसै पालसार गारि दिनै फार्स्ट टाइम गोदान सालायनो मोननायसै अबयसे आं बाहायखौ बारा इन्ट्रेस्ट गैया सालायखाया गिनाय मोनो माने रानिं सालाया नालाय दाबो दिनै सालायनोसै आं ससे जि हायो सालायनायदो जा हायो ने होमब्ला जों थांबाय थानोसै बेरायनायाथ' बेरायसिजोबखाबाय लोगोफोर अखाबो फैगौ नै दे होमबा अखा फैगौलै लोगोफोर अखा नै थांगासिनो दं जोंना जाय जों एफा नायनो गोसोखां फैगासिनो दं सरलपारानि सालबारियाव दसे बेरायहैनो सानदोंमोन अखाया मा खालामो नै सोलाबाबा थांसै जाथाराबाथ' माथो खालामबावनो उफाय गैया थानांसिगोन हेल' लोगोफोर जोङो पिकनिक स्पट्सआव बेरायनानै फैखांबाय सरलपारा ओमफ्राय दा जों सालबारियाव बेरायफैदों नै बिराद गिदिर बिराद गुवार जायगा बियो सालबारिनो ओमफ्राय ओरै बर्डार जाबाय हनै ओरै ओमफ्राय दा ओरै बर्डार ओमफ्राय ओरै नै मादैमोना मैखुन नागिरदोंनो मैखुन मोनो साल बिलाइनिफ्राय रज'नाय दा बेखौनो नागिरगासिनो दं बुरजा नागिरथारदों नैबे बर्डार आरो भुटान बर्डार बियो ओमफ्राय बेयाव साल बागान गोजानै बिराद गिदिर दं साला मा खालामबोनो सानदोंथाय बिराद गुवार आरो ओमफ्राय जों इयाव दसे बेरायफैदोंमोन ओमफ्राय दा जोङो थांफिननो नागिरगासिनो दङ ओमफ्राय दा अखासो हाबाय मा जाबावगोनथाय थ' लोगोफोर भिडिअ'आ बेखिनिनोमोन अखाबो हाबाय जों भिडिअ'खौ बांद्राय गोबाव खालामबाय थाला ओमफ्राय जोङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो स' लोगोफोर बिदिनो जाबाय भिडिअ'आ बेखिनियावनोसै लोगोफोर बाय बाय मालाबा नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन